मोजाङैनो दावगालांदों नाथाय भारत सरकारा पजिटिभ सोलायनो नाजादों आरो बेबायदि मोजां बारहावाया फैब्ला हयथ' थाबैनो बर'नि दिनै बड'लेण्ड डिमान्डनि जि जेंना बेखौ बोस्रांनो हानायनि परिबेखा फैगासिनो दंमोन गौमा खिन्थु नैबे बे बर'नि हायार गेजेराव सेकेन्डारि फोथाराव जागासिनो दङ मोनसे गाज्रि बारहावा ओंखारदों बे एसएमडि आरो बड'लेण्ड बुब्लि जोंनि सिमाङा जाफुंनाया गोबाव सम लागोन गिबियावनो रायजो राजाफ्राबो रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय जाहाथे अपसर्गजों गाज्रि बर' जाथिया गोबाव बोसोरनिफ्रायनो बे डिमान्डखौ खालामबोगासिनो दङ गोबां दैदेनगिरि गोबां जोहोलाव जोहोलावजोफोर बे डिमान्डनि थाखाय गोबां मुंख्लं जालांबाय गावनि न'खरखौ गारनानै दिनै जिउ गोमानांबाय दा बैफोरखौ जोङो गोसोखांनानै माने बैसिनि सान्थौ बैसिनि सानस्रि बैसिनि सिमां बेफोरखौ जों जेरैब्लाबो माने मोगथां महर होनांगोन होननानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लागासिनो दङ आरो लालांबाय थागोन नङाब्ला बे हाबाफारिखौ लानानै जुदि बैसिनि सिमां आरो सानस्रिखौ जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बड'फा आरो सुजित नार्जारिमोननि जेनाखि सिमां गायदे हेलेनामोननि जेनाखि सिमां सानस्रि बिथांमोननि सानस्रि सिमांखौ जुदि जों जाफुंहोनो हायाब्ला हारि नाङैनो जों गाबनांगोन बिनि थाखायनो जोङो दा जेरैब्लाबो खौसे बर' जाथिया खुनु नों आं रावखौबो बासियालासिनो नैबे बड'लेण्ड डिमान्डखौ जोङो जेरैबाबो साक्सेस खालामनांगोन आरो बेखौ मोगथां महर होथारनांगोन नङाब्ला जोङो हारि हिसाबै थांनांगौआ